फरायसा लोगो नोंथांमोन वेलकाम टू गोरलिस चैनल जों बे दिनैनि बे पार्टआव जोङो पास्ट टेन्सनि सोमोन्दै सावरायगोन बे पास्ट टेन्सनिनो गिबि टेन्स पास्ट इनडेफिनिट टेन्स बेखौ जों सावरायनो नागिरदों पास्ट इनडेफिनिट टेन्स और जों लिरनो हायो सिम्पल पास्ट बेखौ जों पास्ट इनडेफिनिट टेन्स एबा सिम्पल पास्ट बेखौ जोङो लिरनो हायो दा पास्ट इनडेफिनिट टेन्स माने मा जेब्ला भारतनि खामानिया गोदोनो जादोंमोन आरो गोदोनो जोबलांदोंमोन बेबायदि टेन्सखौनो मा पास्ट इनडेफिनिट टेन्स बुंनाय जायो बिदिन्थि हिसाबै जों मा आं ओंखाम जादोंमोन ओंखाम जानाय खामानिया मा गोदोनो जादोंमोन बेनि थाखायनो बे मोनसे मा पास्ट इनडेफिनिट टेन्सनि बिदिन्थि दा बेनि फर्मेसन पास्ट इनडेफिनिट टेन्सनि फर्मेसना बोरै जागोन बेनि फर्मेसना जाबाय गिबियाव साबजेक्ट थागोन बेनिफ्राय मा थागोन verb to plus object बे जाबाय verb to जाबाय पास्टआव थानो नांगोन verb नि फर्मआ पास्टआव थानो नांगोन बेनिफ्राय साबजेक्ट थागोन बेनिफ्राय ऑब्जेक्ट थागोन दा बिदिन्थिफोर एग्जांपल बेनि माखासे बिदिन्थिफोरा जाबाय आं ओंखाम जादोंमोन बेनि इंराजिया मा जागोन I ate rice थामहिनबा आं ओंखाम जादोंमोन बर'आ जाबाय आं ओंखाम जादोंमोन बेवहाय जानाय खामानिया गोदोनो जोबलांदोंमोन बेनि थाखायनो बे मोनसे मा प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स आरो जों जानायनि प्रेजेन्टनि थामहिनबा इटआ जाबाय verb 1 दङ बेखौ जों verb 2 लिरबा मा जायो एट बे जाबाय पास्ट फर्म थामहिनबा जों बे इटखौ जोङो जानाय खामानिखौ पास्ट फर्मआव लिरबानो जोङो मा जागोन बे बाथ्राया पास्ट इनडेफिनिट टेन्सआव बेरखांहैगोन दा बिदिनो गोबां दङ आं फरायसालियाव थांदोंमोन बे माबोरै जागोन I went to school आं फरायसालियाव थांदोंमोन आं मेथाइ रोजाबदोंमोन बे माबोरै जागोन I sang a song आं मेथाइ रोजाबदोंमोन बेबायदि गोबां दङ दा बेनि अनगायैबो जों माखासे एग्जाम्पल लाबावनो हायो दा फरायसा बिथांमोना बेखौ गावबा गावबो दिहुनना लानो हागोन दा मोननैसो एग्जाम्पल होबावनो नागिरदों मा जागोन बियो he played football बियो फुटबल गेलेदोंमोन बे जाबाय मोनफा मोनफा प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स दा जों प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सखौ जोङो बोरै इन्टारगेटिभ आरो बोरै नेगेटिभ फोरमायगोन बेनि जोङो मोनसे एग्जाम्पलजों जोङो फोरमायनो नागिरदों साप'ज जों मोनसे बिदिन्थि लाबाय साप'ज सिम्पल मोनसे बिदिन्थि मोनसे गोरलै बिदिन्थिखौनो जों लाबाय I ate rice बे साप'ज एफार्मेटिभआव दङ बे एफार्मेटिभआव दङ दा बेखौ जोङो नेगेटिभआव बोरै बानायगोन आरो इन्टारगेटिभआव बोरै बानायगोन जेब्ला I ate rice बे जाबाय मोनसे मा पास्ट इनडेफिनिट टेन्स बेयाव जेबो साबजेक्टनि उनाव जेबो अक्सिलारि भार्ब गैया अब्ला अक्सिलारि भार्ब गैयाबा जों मा इउज खालामोमोन साबजेक्टनि उनाव जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि बेलायाव मा मोनदोंमोन जोङो जेब्ला साबजेक्टनि उनाव जेबो अक्सिलारि भार्ब गैया अब्ला बेनि उनाव जोङो डु आरो डास इउज खालामनानै नेगेटिभ सेन्टेन्स दानाय जादोंमोन दा थिग बिदिनो नैबे पास्ट इनडेफिनिट टेन्सनि बेलायावबो जोङो बेवहाय अक्सिलारि भार्ब गैया बेनि थाखाय जोङो मोनसे मा डिड वार्ड बे डिड सोदोबनि हेफाजाबजों जोङो मा नेगेटिभ सेन्टेन्स दानाय जायो दा बोरै नेगेटिभ सेन्टेन्स दागोन आरो बेनि फर्मेसनखौ गावबा गावनो दिहुनना लानो हायो बेनि फर्मेसना मा जागोन नेगेटिभ दानायनि फर्मेसना बे जाबाय नेगेटिभ फर्मेसना मा जागोन साबजेक्ट प्लास डिड प्लास verb 1 प्लास सरि नट जागोन verb 1 प्लास ऑब्जेक्ट बे जाबाय नेगेटिभ दानायनि मोनसे फर्मेसन दाथाय जोङो पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ नेगेटिभ सेन्टेन्सआव बोरै लांगोन बे जाबाय दाथाय दा बे दाथायखौ नायै जों बेयाव गोरलैयैनो लिरनो हागोन I जाबाय साबजेक्टनि उनाव मा फैगोन डिड फैगोन I did बेनिफ्राय मा फैगोन नट फैगोन बेनिफ्राय बेवहाय भार्बआ मायाव दंमोन verb 2 दंमोन दा बे verb 2 खौ जों बहा लांनो हागोन verb 1 आव लांनो हागोन थामहिनबा एट नि verb 1 आ मा जायो इट जायो इट बेनिफ्राय ऑब्जेक्टआ मा दङ राइस दङ दा बे जाबाय I did not eat rice जों बेवहाय एट लिरनो नाङा मानो लिरनो नाङा बे डिडआनो जोंना फोरमायखाबाय
पास्ट टेन्सआव दङ सेन्टेन्सआ पास्ट टेन्सआव थानायखौ फोरमाय जाबाय दा बिदिनो जोङो बे एफार्मेटिभनिफ्राय बोरै जोङो नेगेटिभ खालामबाय फरायसा बिथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ आरो थिग बिदिनो जों एफार्मेटिभनिफ्राय इन्टारगेटिभखौ बोरै बारलांगोन बेखौ बेबो एखे इन्टारगेटिभ सेन्टेन्सआव बोरै लांगोन बेनि जा फर्मेशन बे थागोन गिबियाव थागोन डिड बेनिफ्राय थागोन साबजेक्ट बेनिफ्राय भार्ब 1 प्लास अबजेक्ट बे जाबाय नेगेटिभ दानायनि फर्मेशन दा बेवहाय जोङो मा इउज खालामनांगोन फार्स्ट डिडखौ इउज लिरनांगोन डिड बेनिफ्राय मा फैगोन साबजेक्ट बेनिफ्राय भार्बआ मायाव थांगोन भार्ब 1 आव इट बेनिफ्राय जोबथारनायाव राइज बिदि लिरना होबानो बे सेन्टेन्सआ मा नेगेटिभ सेन्टेन्सआव सोलायलाङो डिड आई इट राइस आं ओंखाम जादोंमोन ना बेबायदि सोंनाय जाबाय दा बिदिनो गोबां सेन्टेन्सफोर दङ जाय सेन्टेन्सखौ फरायसा बिथांमोना गावबो फरायनायनि गेजेरजों मोजाङै बुजिना लानो हागोन आरो बुजि मोनाब्लाबो सिन्था खालामनो नाङा जोङो नोंथांमोननि सिगाङाव बुजायनो थाखाय नाजागासिनो दङ आरो बुजि मोनाबा फरायसा बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो नाजा बेनि अनगायैबो आरो मोननैसो एग्जाम्पल होबावनो नागिरदों एफार्मेटिभआव दङ साप'ज रिना प्ले काबाडि रिनाया काबाडि गेलेदोंमोन बे सेन्टेन्सखौ जोङो नेगेटिभआव बोरै लांगोन नेगेटिभ आगोलाव दिन्थिनाय बायदि जों नेगेटिभआव लाङोबा बोरै जागोन नेगेटिभ सेन्टेन्सआव लाङोबा रिना डिड नट प्ले जोङो बेखौ प्ले लिरनो नांला बे डिड थानायनि थाखाय जों बेयाव प्ले लिरनो नांगोन काबाडि रिनाया काबाडि गेलेयाखैमोन बिदि जाबाय आरो इन्टारगेटिभआव जोङो बोरै लांगोन इन्टारगेटिभआव डिड रिना प्ले काबाडि बिदि जासिगोन आरो बे थिग बिदिनो दंबावो इन्टारगेटिभ नेगेटिभ थामहिनबा जोङो नेगेटिभनिफ्राय इन्टारगेटिभ बोरै लागोन दा इन्टारगेटिभ आरो मा इन्टारगेटिभबो थागोन नेगेटिभबो थागोन सेन्टेन्सआ अब्ला बोरै जागोन बेखौ जों लिरनो हायो डिडन्ट थामहिनबा डिडनि नैबे डिड नटनिखौ जों शर्ट फर्मआव लिरनो हायो डिडन्ट रिना प्ले काबाडि बेबायदि जोङो इन्टारगेटिभ नेगेटिभ दानाय जायो दा फरायसा बिथांमोना बेखौ मोजाङै बुजिबाय जानो हागौ पास्ट इन्डेफिनिट टेन्सखौ बहा इउज खालामो बेनि सोमोन्दै जोङो सावरायनो नागिरदों गिबि इउजेसआ जाबाय पास्ट इन्डेफिनिट टेन्सखौ हमना ला गोदो बिदिन्थियाव माबा मोनसे हुदा थानाय बेबायदि ओंथि बुजायनो थाखाय जोङो पास्ट इन्डेफिनिट टेन्सखौ बाहायनाय जायो दा एग्जाम्पलआ जाबाय he always carried an umbrella बियो गावनि लोगोआव मा मोनसे साथा लाबाय थायोमोन माने आमब्रेला साथा बेयो मा जायखिजाया बे गावनि लोगोआव बे साथा थाथारगोन आरो बेबायदि मोनसे हुदा दंमोन बेहा दा बे मोनसे गोदो बिदिन्थियाव फोरमायनाय जादों दा बेबायदि ओंथियाव जों बे पास्ट इन्डेफिनिट टेन्सखौ बाहायनाय जायो आरो बे गोजौनि सेन्टेन्सखौ जोङो मा इउज टु बाहायनानैबो जोङो लिरनो हायो दा जेब्ला बे गोजौनि सेन्टेन्सखौ जों इउज टु बे इउज टुखौ बाहायना लिरगोन अब्ला बे गोजौनि सेन्टेन्सखौ जों बोरै लिरनो हागोन दा बे गोजौनि सेन्टेन्सखौ जों ओरैबायदि लिरनो हायो he always used to carry an umbrella बेबायदि जागोन गोजौनि सेन्टेन्सखौ जोङो बेबायदि सेन्टेन्सआव लिरनो हायो दा जेब्ला इउज टु खालामगोन जोङो बे भार्बखौ जोङो पास्टआव लिरफिननो नाङा जों बे भार्बखौ मायाव लिरनो नांगोन प्रेजेन्टआव लिरनो नांगोन थामहिनबा बे भार्ब 2 निया मा भार्ब 1 आव गुस्लायगोन बेनिफ्राय जोङो नाम्बार 2 आव जोङो लिरनो हायो हमना गोदो बिदिन्थियाव माबा मोनसे थि समाव मुंख'नाय गैयाब्लाबो भार्बनि खामानिया गोदोनो जोबलांदोंमोन माबा भार्बनि खामानिया गोदोनो सोलिबाय थादोंमोन आरो बेयाव थि सम मुंख'नाय गैया खिन्थु गोदोनो जोबलांदोंमोन बेबायदि ओंथियाव जोङो बे पास्ट इन्डेफिनिट टेन्सखौ बाहायनाय जायो जेरैबायदि एग्जाम्पल मा लिरनो हायो जोङो नाम्बार 2 इउजेसनि एग्जाम्पलआ जाबाय he worked in the bank for 2 years बियो मा बेंकआव 2 बोसोरहालागै खामानि मावदोंमोन थामहिनबा बे खामानि मावनाया गोदोनो जोबलांदोंमोन बेबायदि ओंथियाव जोङो बे
पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ इउज खालामनाय जायो बेनि अनगायैबो जोङो लिरबावनो हायो मा लिरनो हागोन he lived in Rome for 3 years बियो रमाव 3 बोसोर मा दङमोन बेबायदि ओंथियाव जोङो बे पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ इउज खालामनो हायो बेनि अनगायैबो जोङो गुबुन मोनसे इउजेस नायबावनो हायो 3 नाम्बार इउजेसआ जागोन सपोज गोदो बिदिन्थियाव माबा मोनसे खामानिया सोलिबाय थादोंमोन आरो बे मोनसे खामानि सोलिबाय थानायावनो गुबुन मोनसे खामानिया सोलिबाय दंमोन दा बेबायदि ओंथियाव जोङो बे पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ इउज खालामनाय जायो जेरैबायदि जोङो लिरनो हागोन दा गार्ल sang while the boys dance दा बेबायदि ओंथियावबो जोङो बे पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ बाहायनानै लिरनो हायो दा बे सेन्टेन्सखौनो जोङो जेब्ला द गार्ल sang while the boys dance दा बेबायदियाव मा जादों बयसफोरा थामहिनबा बे हिन्जावसाया मा मेथाइ खनबाय थादों आरो बे समाव बयसफोरा मा रंजाबाय थादों दा बेबायदि मोननै सेन्टेन्स जा सरजाबनाय माने गोदो बिदिन्थियाव मोननै सेन्टेन्स बेबायदि जानाय खामानियावबो जोङो मा पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ बाहायनानै लिरनो हायो बेनिफ्राय नाम्बार 4 आव जोङो मोनथिनो हागोन जेब्ला वार्डफोर एस इफ एस दो एस अनलि विच उड सना रादा बेफोरबायदि सोदोब लानानै जोङो बे पास्ट इनडेफिनिट टेन्सआव इउज खालामनो हायो दा बिदिन्थि हिसाबै जोङो लिरनो हागोन I wish I were chief minister आं आसा खालामो बे आङो चिफ मिनिस्टार जानो हानायमोनब्ला बेबायदि जादों दा नैयाव सरासनस्रायै मा वाससो जायोमोन थामहिनबा आइनि लोगोजों वाससो जायोमोन दा बेवहाय सेन्टेन्सआव मा नुदों बेवहाय वेर जानाय नुदोंमोन मानो थाखाय जादों जोङो चिफ मिनिस्टार जानाया गोब्राब बेनि थाखायनो बे जाय खामानिया जाथावा बेबायदि समाव जोङो आइजों मा वेर फज'नो गोनां जायो दा बेफोरबायदि सेन्टेन्सआव दानाय जायो बेनि अनगायैबो जोङो लिरबावनो हागोन आरो he ordered me as if he as दा बेबायदि सेन्टेन्सआवबो जोङो बे जों एस इफ खौ बहाय इउज खालामगोन he ordered me as if I were his servant थाङो बियो आंखौ अर्डार खालामदोंमोन दे आं बिनि मा सार्भेन्ट जानो नांगौ बेबायदि समाव जोङो बे वेरखौ इउज खालामगोन आरो एस इफखौ जों बेबायदि सेन्टेन्सआव इउज खालामनाय जायो थिग बिदिनो गोबां दङ जायफोरखौ जोङो एस द'नि बाहायनाय एसे गुबुन इफ अनलि बेनि बाहायनाय गुबुन बेखौ जोङो उनफोराव फरायसा बिथांमोननो दिन्थिसिगोन बेनि अनगायैबो जोङो लिरबावनो हायो जोङो नाम्बार 5 इउजेसआव जोङो लिरनो हागोन नाम्बार 5 it is time बेखौ जोङो इउज खालामनानै प्रेजेन्ट पास्ट इनडेफिनिट टेन्सआव जोङो लिरनो हागोन दा एग्जाम्पल हिसाबै जोङो मा लिरनो हागोन एग्जाम्पल जोङो it is time बेखौ इउज खालामनानै it is time we left जोङो मा थांनायनि सम जाबाय जायखिजाया जों बेखौ नागारनायनि सम जाबाय बेबायदि ओंथियाव जोङो बे it is time खौ जोङो लिरनो हायो बेनि अनगायैबो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लिरबावनो हायो it is time दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो लिरनो हायो it is time you started for school बेबायदि ओंथियावबो जोङो बे पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ बाहायनाय जायो जों बेवहाय it is time बे सोदोबखौ इउज खालामनानै जोङो पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ लिरनाय जादों दा बेफोरनो जाबाय पास्ट इनडेफिनिट टेन्सनि बाहायनाय दा बेनि अनगायैबो जोङो माखासे पास्ट इनडेफिनिट टेन्सनि कारेक्ट टेन्स फैयो दा जों कारेक्ट टेन्स पास्ट इनडेफिनिट टेन्सआव बोरै कारेक्ट टेन्स बानायगोन सपोज कारेक्ट टेन्स कुइसनाव दङ हमना ला I bear 1999 सपोज बेबायदि दोङो कुइसनाव दोङो बेबायदि दोङो जों बेखौ कारेक्ट खालामनांगोन इउजिं मा पास्ट इनडेफिनिट टेन्स जेब्ला जों फरमेसनखौ हागोन पास्ट इनडेफिनिट टेन्सनि दाथायखौ हागोन अब्ला जोङो बेखौ जों बानायनो हागोन दा बेनि
कारेक्ट टेन्सआ मा जागोन I born 1999 आङो 1999 मायथाइयाव जोनोम जादोंमोन बेबायदि सरि नियम मोनसे खालामदो बे जागोन I born in 1999 आं जोनोम जादोंमोन बेनि अनगायैबो जोङो लिरनो हायो he go to Guwahati last year बे कारेक्ट टेन्स बानायबा बोरै जागोन he go to Guwahati last year बे कारेक्ट टेन्स बानायबा जोङो go खौ डाइरेक्ट मिन्थिगोन जे go नि भार्बआ मा जागोन when बेखौ जों लिरनानै कारेक्ट खालामनाय जायो went to Guwahati last year दा बेफोरबायदि कारेक्ट टेन्स खालामनाय एग्जामफोराव गोबां फैयो जायखौ जोङो गोरलैनो पास्ट इनडेफिनिट टेन्स इनफरमेसनखौ बाहायनानै जोङो बे कारेक्टखौ जोङो कारेक्ट खालामनो हागोन बे टेन्सफोरखौ जों कारेक्ट खालामनो हागोन स' फरायसाफोर दिनै बेखिनियाव जाथ'बाय गोजोन्थों